खुलुमबाय एसएम निउसनि बानजायनायाव बैसागुजों लोब्बा लाखिना हारसिं गोदान मोसानाय बादायलायनायनि फिथाइखौ दिनै फोसावनो थांखि लानाय लेखा जों फोसावनो आखायाव लाबाय। सेथि बान्थाखौ मोननो हादों बेबिना बसुमतारी, थावथावा नर्थ लखिमपुर। नैथि बान्थाखौ मोननो हादों समित्रा बसुमतारी, पुनिया उदालगुरि। थामथि बान्थाखौ मोननो हादों अनामिका बर', 1 नं बालाबारि, बाक्सा। बे बादायलायनायाव बाहागो लागिरि नोंथांमोननो अननाय जासिबाय आरो जोंखौ मदद थुलुंगा बोसोन होनायनि थाखाय गासैबो एसएम निउस नायगिरि आरो अनसायगिरि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय। मिजिंथियो नोंथांमोना एसएम निउसखौ अरायबो अनसायगोन होनना। गोजोन्थों।